ब्लाउसफ्रानो लांफैलानै सुथाबनो होनानै ब्लु कालारनि बे गांसे, बेनि उनाव नै येल्ल' कालार, नैखौबा मा होनो सार्फ कालार ना मा होनोथाय, कालारफोरखौनो मिथिस्लाबा आङो। बे गांसे, नैबे गुफुर क्रिम बायदि कालार, नैबेयो पिंक कालार, डार्क पिंक। नैबेथ' जा गोबाव जाखाबाय। खायसे जि आथुर आथुर लांफैयो, खायसे आरो बिराद गोबाव। नैबेयो न'खरसेनिनो आरो बे गांनैया लांफैयाखै बेखौबो, बेबो मार गोबाव जाबाय। नैयो दाखालिफोरसो सुनाय। आरो नैबे फुल स्लिभा बेबो आरो बे बारा गोबाव जायाखै, बेबो मैया दाख्लैसो सुनाय। नै लांफैगोन इखौ गाबोनफोरा लासै। 31आव नांगौ होन्दोंमोन नालाय, दिनै 30 जाबायना डेटआ, दिनै 30। फुल स्लिभ बे कलेजनिखौबो थाब लांफैगोन, एगजाम दंनो। नैबे गांसेया कलेजनि जाहैबाय बेयो।